हाबा खांगोनलै आं मुन्दिदो सोरदो मुन्दिदो guys ready ile ma dui dui laखाबाय थफसि बानलु सामब्राम गुफुर नै बोग्रिया जों जाहैगोन ओमफ्राय बाराद्राय आलु बा नैबे फ्रुटिखौ लोंनो थाखाय लादो ओमफ्राय आरो धनिया सुगासिनो नै सासेया धनिया फैदो दिनै अनजनाखौ बिराद साइसथार नुदो नोंथांमोना नुबाथाय फाग्ला जालायलायगोन दिनै दा नुगोन नोंथांमोना र' ओमफ्राय बिथिं बारा सान्दुं गैला आरो ओंखायनो जों टेरेसाव जाहैनो नागिरदों माने नै गाइस मा लादो जोङो थांफिनबायसो बाहेरायाव लाखाजोब्बाय बे बिसना सादरखौ बेडशिटखौ माने गोरान जानांगौ फोराननांगौ ओंखायनो थांसै आरोना जोङो ओमफ्राय आङो गाइस एसे रिल्स बानायगोन नालाय ओंखायनो नैबे आंनि सनाखौ लाखादो आरोना माथाबो फैना सोरबा दं नामा ये सान्दुं मोनदो जोङो सान्दुं मोनदो आयौ मार मेंबाय गाइस लिफा हामा जादोंमोन खोमा आयौ मेंबाय हेलौ गाइस आयु सान्दुं मोननो थाखाय मा बायनांदो भगबान फाइनालि बेयावहाय सान्दुं मोनबाय नायनानै हायाखै मेंसोबाय आं थाबायनानै हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय गुजुदोसोहाय दा दिनैयो जोङो ओरैबायदि आंनि फेभरेट गोखै बुस्थु जानो नागिरदों पुरा गोथाव नोंथांमोना मिथिखाबाय थाम्बनेलाव नायनानै स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो टेरेसाव फैनानै जानो नागिरदो बेखिनियावनो नोंथांमोना नुखाबाय आं रिल्स बानायगासिनो आरो रिल्सखौ माखौ बानायदों मिथिबायना दायो ट्रेन्डिं जागासिनो ना बादाम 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 काचा बादाम आमार दिके नाय बुबु भाजा बादाम होननायखौ खालामगासिनोमोन आरो मार मेंबाय मोदोमा मार गिदिर जादों ना ओमफ्राय आगै अनजनाया हमना होदोंमोन आरो ना केमेराखौ मार मेंबायबोलै आयौ गाइस मार मेंबाय आं दैसो लोंबावनोसै आं आयौ सान्दुं दंख' एसे दे जोंनिया देदो बेखौ लोंनांगोन दा आं बेखौ लोंग्रोनोसैलै ओइ बोग्रिखौ देग्रोदो हलाय मोनसे जानाय नायनो मा बेसाद नों जाग्रोना देखायलाय गोथाव बायना लाबोदो गाइस नैबे बोग्रिखौ मिथिबाय बेसे लादो मिथिबाय बेखिनियाव 20 थाखा जों गोदैखौ ओरैनो बंफाङाव थांनानै हाननानै जायोमोन ना दुन्दियालाय मा बुरजा लाबाय आरो नोङो बानलुखौबो बानलुआ बुरजा जादोंबा लांफिनगोन दे गाइस जानो लुगैदों ना मार गोथाव जागोन गोथावथार एसे गोथां जानांगौमोन आं गोमोनखौसो गोथाव मोनो एसे गोथां मोनहांआसो गोथावसिन जायो संनांगोन दसे नै बानलुखौसो देग्रोनांगौमोन नोङो नङा बेखौ देना दोनसै ओमफ्राय बानलुखौ देनोसै दा बोग्रिया जानानै आलुबा नै बेखौ लोंनांगोन ना सानैजों जाबाय देनांलाय बेखौ बाराद्राय गोमोन ना नानि नोंबो जानोबा फै नानिया दा लुगैसिगोन आरो जोंखौ जानाय नुनानै नानि होनदोंना खम जानो लुगैदों दा नोंथांमोना सिगाङाव आयौ दाथ' बारा सान्दुं गैयाना
मानो गरम दिनावसो मोनथारनांगौमोन गरम दिनाव बोग्रि मोनजायोना मोनजाया एकदम गरमाव गोरानसो थायोना फोराननानै दोननाया गाइस इमान लोदोदो जाबायना आं आयौ दानि काचा बादामखौ मोसादोंमोन काचा बादाम मोसानायावनो गोलोमफ्रुजोब्बाय आं उन्दुनायनि मोसानायखौसो नायनो लुगैसोदोंमोन आं नों खेबसेबो मोसाया नामा नों मोसाफेरदों ना मोसाफेराखै माहा मोसानायलै मादै नुदों नोंखौ मोसाबा नायनो लुगैसोदोंमोन आं फांसनफोराव मोसादों ना मोसायाखै सिगां मोसाफेरा लाजियो सोरखौ लाजियो होनदों हाबा पार्टिफोराव मोसाग्रा आं बेबादिखौ खम दुरलाय मोसासोगोन दायो अ आंनि हाबा मोसा दे मोसाबालांगोन खिन्थु आं हाबा जाबाबो नोंनि हाबायाव थांना मोसायो थारमाने आंनि सिगां हाबा जासिगोन खोमालै नोंदो नानिदो आरो आं रेसमादो आंनि हाबानि सिगां हाबा जानो मोना हाबा जाबाबो फैगोनब्रा हाबा जानानै फैनाया बेलेग जायोना गाइस नामा हाबा जाबाबो आं नोंजों थागोन दे आयौ आं अनजनाखौ हगारहरनो बासैलै आंजों थाबाय थादो आं थैजासिम थाबाय थादो बोग्रि 20 थाखानिखौ जाजोबसै होनदो दे जल्दि जानो लुगैथारबाय आं थाथ'आ उनाव बायना जाहोगोन लावदुमनो नाङा दोना इफायाना दिनैयो मार खामानि दोङो ओइ जाबा बायाना इदि थाबा रायसोयो गड प्रमिस रायसोयो मा सिन्था जादो नों सानफ्रोमबो बेदरदों ओंखाम मोनजागासिनो फरायनो गोसो फरायनो होदो गस्ला बायनो नांगौ होनदो गस्ला बायनो होदो मानो बेबायदि थादो होननानै मा रायो नङा मालाबा जेनेबा जना थाबाथाय इदि जना थाबाथाय रायसोयो आरो जोंहा बिराद रायो खिन्थु जेब्लाबाबो मानसिया बुंनाङा आंहा जेबो टेनसन गैया आंहा जेबो दुखु गैया होननानै दुखु फैयो नंमारगौ आंबा होनबाय थायोमोन आयौ आं इदि होनोमोन ना जेनेबा आयौ आं मा खामबा मोदोम फिसा जागोन आं जानायखौथ' बारा खमायनो हाया होननानै ओमफ्राय सोरबा होनोमोन आरोना सिन्था खालामनानै नाङा इमान होनाङा दे होमबा सिन्था खालामबानो मोदोम रानथें जायो नांबाय ओमफ्राय आं जि होनोमोन आरोना आयौ आंहा सिन्थायानो गैया मा सिन्था खालामनांलाय मा दुखु खालामनांलाय आंहा दुखुआनो गैया होननानै नै दुखु गैया होननानै दुखुआनो अखा हानाय बायसा हाबाय थाबाय दुखु गैया मानसि गैया जिबनाव आब' दोंदांलै सोरहाबो गैया नोंखौ दा बायदियाव मुदिया हाबा लांनो होननानै बुंबा नों थांग्रा थाङा मुदिद' भगबान मुदिया सारिसोल' थैनांगौबा सेंग्राबाबोथ' थैखागोन दा मुदिया हाबा खालामनाय बय गैला नै आं लागोनलै आं गोसो मुदिखौ नङालाय मुदिखौ नायनानै बिराद मोजां मानसि बायदि मोनो आङो मायबा मोजां मानसि बायसा मोनो माने माने गियानि बायसा मोनो ओमफ्राय माने हिनजावखौ गारनायबा हिनजाव गारदो माने आंनि बुंनाया नंगौ नङा मिथिया माने आं खोनादोंमोन आरोना माने उन्दैयावलाय बाल बिबा खामा होनबा इनि हिनजाव दैदो बाल बिगा जादोंमोननो नंगौ ना मिथिया ओमफ्राय उनाव हाबा जानानै गथ' गथाय गैया माने हाबा जानानै उनाव गारलायबाय माने मानो थाखाय बेफोर इन्ट्रेस्ट गैयालाय माने इहा राजनिति जेनेबा ना बेफोर मोजाङै खुंलांनो बेफोरबायसा गोसो माने Sudah. Sudah. Hawa kamu थांगोन? आरो दसेनो थाङाबो होनो आयौ आंहा न'आव थानो मोनगोन आरो न'आव बाव थानो मोनगोन ना थैबाबो आयो आंहा लाला होन इ थैनाय नङालै थाबनो थैनाय नङा इयो माने वाव गाइस आयौ बोरैबा जानो लुबैला हाय सोरबा जानोबा आदामोन आब'मोन बिनानावमोन फंबायमोन आदा बाजैमोन आमाय आनैमोन गासिबो जानो फैयो आयौ फट'खौलाय नायगोन सोरबा नुबा जानो गोसोबाय आं नोंथ' बारा जानो हाया दस' दाख्लै जों मा जादोंमोनलाय जलफाय जलफायमोन जलफायसो जादों जानोसै नायनायाबो साखिनायाव आइ एम बेस्ट दायो आं साखिनायनोसै एसे माने नों नायग्रो आंनि सामसखौ हर आंनि संख्रिया जुदि नाङाखैबा आं होफिनगोन ना
संख्रिखौ गोबां होनांगौ संख्रि नाङाखै नाङाखै वाव ओरैबायसा गोथाव मोनो आङो दा सोरबा सोरबा होनहरदो आब' गेमसो नों गोथाव मोनि बुस्थु दोङो ना आं जाबानो गोथाव मोनो होनना बुङो ना बिराद गोथाव गाइस बिराद गोथाव आं हागोन हारसिं बेखौ जाबाथ' बुंखागोन इखौ जानानै दै लोंना होबालायनो उदै गाज्रि जायोनो खिन्थु आंहा जाया आंबो जायालै मानो होनबा जों सानैया एखे ना गाइस जों सानैया माबा माबि जाबाबो उदैया गाज्रि जाया मानोथाय बेनिफ्राय माबानो ओइ थाइजौ गोरलै ओंखारबालायनो थाइजौ जाबा मानसिफ्रा थाइजौ ओंखारहांनायाव जायोमोन ना ओमफ्राय जाबालायनो दै लोंनो हाबा माने खिनाय जायोनो आंहा जायालै आंबो जाफेरनाय मोनाखैलै जाफेरनाय मोनाखै आंबो थाइजौ जाखांनाबो दै लोंबा खिनाय जायो होनना बुङो मानसिफ्रा जाया माथो जाया आंहाबो माबासो गाबसोबाय आं ओइ प्लेटाव ना सोरबा बिदि लांनो फैनानै नुबा लुबैगोन खोमालै जुलि जुलि हरदो रावनोबो जानो होआलै नोंनो बुरजा होगोन ने आं जागोन दे आं बुरजा जाखायो दा दे एबार नों जानानै खायदो वाव गाइस आरो अनजुनाया आंनो बुरजाथार होदो नायनाय जि बुरजा गावा ओमफ्राय एसेल' लाबाय एसेल' नङा नांगौबा लागोन आं ओमफ्राय दे जागोन दे आंनिफ्राय आरो नों मोनलांफिनगोन ना गोलना होनांगौलाय इदि लानानै माबैसा माबैसा बेसेबां टेस्टि ना टेस्टि खर' आंनो संख्रि नांगौ संख्रि नांगौ साइडथि लानांगौबा एसे गोथां जानांगौमोन आरो गोखैद्राय जागौ मोनथिनांगौमोन गोदै गोखै बिदि मोजां मा गोथाव मोनदों ओंखाम जानो लुगैबाय आंदो ओंखाम गोथाव आदायाबो मोनजानांगौमोन लावदुम लुगैना दे नेक्स्ट टाइम बायनानै जाहोगोन खिन्थु आं बायनायफोरखौ बारा मोजां मोना न'नि बिफांनि बोग्रि इनोथ' बायनाय न'नि होमबाबो आब' नोंसानाव बोग्रि बिफां गैयामोन सिगाङावसो दंमोन संख्रि नांगौमोन नांला guys marah lu bena malu bay जाजोबनो हागोन ना hagon jagon balang ayo mal marah lu balu kene mal burza hodo bakawa 20 ta hodo खोमा बारा जागोन 20 तानिबो बारा बानलु होयो सोरबा भगवान guys मोदै सोदै गलायलायबाय guys मोदै सोदै गलायलायबाय मेगना नांलायलायबाय लास्ट दंबावो जाजोबासेनो दस' नै आंनिया इफोरखौ लांजोबगोन गाइस गाव जानानै गावनो साफा खालामनांगौ नै इखौ लोंनोसै थैनोसैमोन आं इखौ लोंबा लुगादो माइबा होनो मा होनो आब' जाखांजोब्बाय ओमफ्राय इखौ रुमाव लांसै थिगलानो ओइ तिक्लाया इफोर बुस्थुखौ जायालै थिगलाया जाया इ माबा थावाव एवनाय पक'रा सक'रा इफोर मोजां मोना जोब्बाय आंनिया नोंनिया जोबाखै लोंथ'वाखै आं दानिया इखौ लांनोसै नानिया नायनानै लुगैहरदो दे नानि
मालाय हाबा जानानै मोसागासिनोसो दानिया जों थांसै नै जि लाबोदोंमोन टंला रिं लाइटखौ बाननानै थांनोसै एबारबा माबाया दंना गैया दहयो थाबायनासो फैनांदोंमोन नायनोसै गाइस जुथाखौ नायनानै मिन्दिलै जोङो इमान गोदोरना जुथाया मा बैसा जागोन इनि आथिङा सानना नायनाय आयौ बिसोर ओरैबायदि गोदोर गोदोर लेफा फैबाय जाखावसोना लानानै या हिदो फुर्ति जाजोबदों ना बाय बाय